guys, good evening. नोंथांमोनखौ आंनि आलकाइसके YouTube चेनेलाव गासैखौबो बरायहरनाय थाबाय। स' लोगोफोर नै दा आङो लोक्षि फुजायाव थांनो रेडि जानानै दं आरो लोक्षि फुजा जागासिनो जोंनि बेवहाय दिनै लास्ट आरो आं बेवहायनो थांनो ओंखारनानै दङ। स' नोंथांमोननोबो एसे देखायलांबाय थानोसै आं मा हायो। जों न'निफ्राय ओंखारबोबाय ओमफ्राय नैबेयो जाहैबाय जोंनि सिमेन चपरि टाउन आरो टाउनथ' नङा इमान गिदिर नङा फिसासो दुर्गा फुजाया बेवहाय जायोमोन जोंना ओमफ्राय लोक्षि फुजाया एसे गोजानाव जायो आरो जोंनिफ्राय 6 किल'मिटारसो जागोन बिदिब्ला नायलांबाय थादो लोगोफोर दा जोङो मोनफैबाय फुजा थिलियाव ओमफ्राय पार्किंआ बिराद गोजाननिफ्राय जादों आरो गोलावथार जाबोदों जों थांबा गारिया बारा इसेबां गैयामोन दा जों ओमफ्राय गारिखौ पार्किं खालामनाय जायगायाव दोनला आरो न'नि सिनाखि दङ बेवहाय दोननोसै गारि पार्क खालामखांना जों दा फुजायाव ओंखारबोबाय नायलांबाय थादो लोगोफोर बेसेबांखिनि हायो आङो देखायलांबाय थानोसै ओरैबायदि भिर लोगोफोर जायगाया बिराद भिरथारना ओमफ्राय ओरैबायदि दावराव माने भइस अभारसो होनो गोनां जादों ओमफ्राय नै खुलुमनाय जायगायावबो देनजार भिरखा ओंखायनो जायगाखौनो मोना माने जों खुलुमनायबो जाखायासै आरो ओंखामबो जाना थांखादोंमोन नालाय ओंखायनो खुलुमासै आसान नायदो आङो संख' आसान ओमफ्राय बिबारबो बारनैसो लाबाय आरो माने गोसोआ बिबारखौ नुबाथाय थानो हाया आरोना बिबारखौ नुबाथाय ओरैबायदि लानो गोसो जायो माने बिबारबो बारनैसो लाबाय जेबो लानाय जायासै आरो मानसिफोरा आरो इमान बिदि जेबो मोजां बुस्थु गैखाया गैनाया ओमफ्राय नै फैसानि लटारि आरो टिकेटआ 20 थाखा नाम्बारा मिलायबाथाय फैसा मोनो आरो गेलेना नायदोंमोन खिन्थु जायासै मोनसेबो मोननै टिकेट लादोंमोन मोनसेबो जायासै मिलायासै माने नाम्बारा ओमफ्राय बेड लाक लोगोफोर फुजा बेरायफुबाय थानायावनो ओरैबायदि गोसा अखा हाना होबाय मानसिफ्रा आलाय सिलाय जाजोब्बाय माने मायाव थादों मायाव मानो जाजोब्बाय ओमफ्राय जोंबो खनायाव दखाननि खाथियाव हाबसोना थाबाय आरो साथाबोथ' लाबोखायाखैमोन नालाय स' लोगोफोर दायो जों न'आव थांनोसै मिथाइबो एसे लाबाय नै ओमफ्राय नै हाब्रुआ नायलाय दसे अखा हानायाव माबायदि जादों जों थांनो ओंखारबाय आरो स' थेंक इउ स' माच लोगोफोर आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय